खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसेनो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि आइकनाव थुना अलाव थुनानै फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। दिनैनि जौगालु मुगायाव मोनसे हारिखौ गुबुन जौगाखां हारिफोरजों स्रें स्रें गसंफाहोनांगौब्ला बिनि गुबै लामायानो जाबाय सोलोंथाइ। थिग बेबादियैनो दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ गोबाव समनिफ्रायनो बर' हारिनि सोलोंथाइ बिथिंखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय नारा-नाथा नाजाबोबाय थानायखौ जों बयबो नुनो मोनगासिनो दं। बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्रायनो दाबिबोबाय थानाय खायसे दाबिफोरखौ बिथा खालामनानैनो बर' हारिनिफ्राय थांनाय सानै एमपि फारियै राज्य सभानि एमपि रोंगोरा नार्जारि आरो लकसभानि एमपि मुस्रि जयन्त बसुमतारि बिथांमोना मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमनानै गोसोखांलाय गथायनायजों लोगोसे सावरायलायबोयो। बर'नि सानै एमपि बिथांमोना मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रिनो गथायनाय गोसोखांलायाव होनाय दाबिफोरा जाबाय: 1 नम्बर बिटिआरजों लोगोसे आसामनि मैखोम बर'फोर थानाय जायगानि केन्द्रीय बिद्यालयफोराव बर' रावखौ एम.आइ.एल महरै थिसननांगौ। 2 नम्बर बिटिआर ओनसोलाव आरो आसामाव सिबिएसइ कारिकुलामजों सामलायजानाय फरायसालिफोराव बड' एम.आइ.एल खौ आयदा महरै थिसनथारनांगौ। 3 नम्बर सिटेट आनजादाव बर' रावखौ लेंगुवेज 1 खालामनाय आरो 4 नम्बर सेन्ट्रेल इउनिभारसिटिफोर फारियै दिल्ली इउनिभारसिटि, जवाहरलाल नेहरू इउनिभारसिटि, आसाम इउनिभारसिटि, तेजपुर इउनिभारसिटि आरो नेहुआव बर' बिफानखौ गायसननांगौ। सिगाङाव मख'बोनाय दाबिफोरखौनो लानानै मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमनानै एमपि रोंगोरा नार्जारि आरो एमपि जयन्त बसुमतारि बिथांमोना गोसोखांलायखौ गथायो। सत्संग धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो थांनानै खमैबो 116 जन सिबियारिफोरा जिउ गोमाबाय। उत्तर प्रदेशनि हाथरसआव मंगलबारै मोनसे धोरोमारि हाबाफारियावनो मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजियो। फोरमायनाय बादिब्ला उत्तर प्रदेशनि हाथरस फुलराय गामियाव मोनसे धोरोमारि हाबाफारि खुंफुंदोंमोन। बे हाबाफारियाव खाथि खाला गामि ओनसोलफोरनि खमैबो 5,000 सो सिबियारिफोरा बाहागो लादोंमोन। धोरोमारि हाबाफारि खुंफुंनाय हलआ जोबोर फिसामोन आरो हलनिफ्राय ओंखारबोनाय लामायाबो फिसामोन। फोरमायनाय बादिब्ला जेब्ला बे सत्संग धोरोमारि हाबाफारि सोलिनाय हलनिफ्राय ओंखारलांनो नागिरनानै गोबां हेफ्रा-जेफ्रा खारग्लुं-खारसि थासारि सोमजिदोंमोन सिबियारिफोरनि गेजेराव, जेराव गोबांथार सिबियारिफोरा गोग्लैनानै गाजायो। बे गोग्लैनानै गाजानायनि जाउनाव माखासेमानि सत्संगआव बाहागो लानाय खमैबो 116 सिबियारिफोरा दुखुनांथावै जिउ खोमानो गोनां जायो आरो गोबांथार सिबियारिफोरा जोखोम जानो गोनां जायो। बे दुखुनांथाव जाथायाव जोखोम जानांनाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरदों। नाथाय देहा फाहामसालियाव दैथायहरजानाय सिबियारिफोरनि गोबाङानो गोब्राबथारै जोखोम जानाय, बेखायनो थैनायनि बिबाङा 50 निफ्राय 60 सिम बांबावनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै उत्तर प्रदेशनि चिफ मिनिस्टार योगी आदित्यनाथआ दुखु मोननायखौ फोरमायनायजों लोगोसे बे दुखुनांथाव जाथायनि सायाव संदाननो थाखाय बिथोन होनाय जाबाय। नबस्तियाव लामानि जाब्रबथाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय नबस्ति आरो गेरुवा फोनांजाब लामायाव जानाय जाब्रबथायाव सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। फोरमायनाय बादिब्ला नबस्ति आरो गेरुवा फोनांजाब लामानि बरिकाडङा आरसिटलायाव AS14 M6482 नम्बरनि गंसे आपाची मटरसाइकेलआ हारसिङैनो फैनानै गोग्लैफैयो। बे गोग्लैनायनि जाउनाव सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानांनाय सुबुंखौ नलबारि जिल्लानि उत्पल बर्मन कलिता होननानै सिनायनाय जादों। जाब्रबथाय जानायखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुनानै एम्बुलेन्स लेंहरनानै उत्पल बर्मन कलिताखौ नलबारि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय दैथायहरो। जायगानि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला जाब्रबथाय जानाय सुबुङा हारसिङैनो जोबोर गोसायै सालायना फैनानै मटरसाइकेलखौ कन्ट्रल खालामस्लाबनो हायैयाव गोग्लैयो आरो गोब्राबै जोखोम जायो। गोलोम बोथोरनि बन्द समाव दोरोङारि हारिमुआरि फोरोंथाइ मावबादा फोरोंदों। आसाम सरकारनि बिथोन बादियै बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलआ गोलोम बोथोरनि बन्द समाव हारिमुआरि दोरोङारि मावबादाखौ खुंफुंदों। बे हारिमुआरि मावबादाखौ 1 जुलाइनिफ्राय खुंफुंनाय जादों आरो बे हारिमुआरि मावबादाखौ गासै 15 साननि थाखाय खुंफुंनाय जागोनखौ फोरमायदों बड'लेण्ड कालचारेल सेन्टारनि आफादगिरि बारलाम्फा नार्जारि बिथाङा। मख'नो गोनांदि बे दोरोङारि हारिमु मावबादायाव बर'नि दोरोङारि दामजु दामनाय, मोसानायजों लोगोसे सावगारि बोनाय फोरोंनायखौबो लानायखौ फोरमायदों। रामफलबिल बड'लेण्ड कालचारेल सेन्टारा सिगां समनिफ्रायनो बेबादि फोरोंथाइ होनायखौ मावफुंबोगासिनो आरो बेजोंनो गोबाङा दामनो मोसानो रोंनायखौबो फोरमायदों। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि आपडेटखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय।